Hei nung buंदो दे Hei nung buंदो buंदो Oi jौमोन आदा ओजों फैथ'लाय हा मानो नांगौरा खामानि मावफुनायफोरावलाय आंनियासो दा थालांलायगोन फैदो ना गोनांथार जादों हा मानोसो नांलायगौ जाखोब्रा र' थांगौ ओइनो फैदो दे आसोला फैदो मामोन बुंदो सम गैया आंहा खामानि दंसोगारो माबालै आदा मा नायलायलायबाय थाखो बिसोर गथ' सानैयालाय बुङाबो मायाबो आया बुंबाबो दानो बुनानैसो हरगोन खोमा आखाइ रेजें मानसि बेखौ बारा फोथायजायाहाय मा जाखो गोनांथार होननानै लेंहरनाया माबालाय बुंनासो सिरि थाबाय माथो आया माबाले बुंनासो सिरि थाबाय माथो बुङाबो मायाबो उरलिलिनो दा आंखौसो बुंलायसिगोन खोमा ओइ खोरोमस्रि नोंनो बुंदो दे है गावहा दहायबा बेनि सिगाङाव दुगिथारमोन दाबा सिरि जाबाय आंनो बुंनोसैहाय माबाहाय आदा सोरजिजों नोंजों माथो माबा सोमोन्दो दङनो हो मा बुंदों सोर खोन्थानाय बेजों आंजों सोमोन्दो दं होननानै गामियाव माथो दावराव जागासिनो जेथिं थाङो बिथिंनो नोंसिनिल' खोथा ओंखारसै मा गामियाव दावराव जादों आं माथो खोनायाखै ना बै थंगालिनि दालालि जादों नोंसोर दालालि जादोंब्ला गाल्लायासो मोनगोन आंजों गोजोन जाबायना जायाखै जादों नंलालै अर जोंनायाव केरासिनसो लुना होबावबाय बे मोख्रिया साला जोंखौ रायलायनो होबा होनानै आरो रायलायस्लाबियावनो राव होनासो हरबावबाय जाबायलै दानाबा अ नोंसोर सानैबो बेनिसो दालालि जादों साला बबेनि दालालिलै होथारनो आङो ओइ सालिफोर र' नोंसोरखौ साला नोंसोरखौ मोजांसो सानदोंमोन आं दालालिसो ओंखारबाय बै खासे थंगालिखौथ' नायनोसो हाला आङो आंनि खामानि